खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बीटीसीनि कक्राझारनि गसाइगावआव हाथियारजों लोगोसे सानै आदिबासी लाइमोनखौ हमदों पुलिसा। कक्राझार जिल्लानि डीएसपीनि दैदेननायाव हमनो हायो। नंगौ, बीटीसीनि कक्राझारनि गसाइगावआव हाथियारजों लोगोसे सानै आदिबासी लाइमोनखौ कक्राझार जिल्लानि डीएसपीनि दैदेननायाव हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाथियारजों लोगोसे हमजानाय सानै लाइमोनखौ जितेन हासदा आरो मार्टिन हेम्ब्रम मुंनि होनानै सिनायथिनो मोननाय जादों। पुलिसा सानै लाइमोननि आखायाव गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे पिस्तल, लोगोसे गंथाम गोथां 7.65 mm गुलि, गंनै मबाइल फन आरो गंसे मटर साइकेल बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलनिफ्राय बे अपारेशनखौ खालामनायाव हमनो हादों। मख'नो गोनांदि पुलिसनि मोनसे हानजाया 26 आरो 27 एप्रिल खालि हराव अपारेशन खालामदोंमोन आरो सानै सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनो हायो।